फुटुला नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे YouTube चेनेलाव बरायदों। आंनि YouTube चेनेलनि मुङा जाहैबाय उर्ला पुतुला चैनल। आं बेयावहाय मोजां फुटुलाफोरखौ लाना फैबाय थायो। आं बेयावहाय ओंथि गोनां फुटुलाफोरखौ लाबोबाय थायो। बेयावहाय नोंथांमोना जेन गिबियावनो नुनो मोनो बेनि थाखाय नोंथांनियाव गुरै खावलायनाय थाबाय नोंथाङा जेन साबस्क्राइब खालामना लायो आरो आंनि भिडिअफोरखौ नायनानै लाइक डिसलाइक कमेन्ट शेयार मा खालामनांगौ गासैखौबो खालामगोन आरो लोगोसेयैनो टिं दं बेखौ थुना होदो आरो एल' जोबना होथारदो। गारियालाय मा लाबोदोब्रा? नों गिदों नामा फिसा? गारिया जेबो गाबाखै, हरनसो होदों आङो। गारिनि हरनाबो बिदि थायोब्रा? दिनैसो खोनादोंलै आं बिदि। देग्लायसो ओंखारनायनो बियो। मा गोदान मडेल ओंखारदोंथाय 2020नि गारिनो बियो। दिन बोथोरफ्राबो बेनो जाजोब्बायब्रा। लकडाउननि थाखाय नों आं बायदिनि गारिफ्रा माथो बाहेर लामाफोराव थाबायनोनो हाला। 108 पुलिसनि गारिनि अनगा माथो जेबोखौनो बेरायनोबो मोनला, ओंखारनोबो मोनला। बेनिखायनो गुदामानै बेबायदि बानायबायनो ब्रा 108 सिस्टेमनि, जाहाथे पुलिस होनानै गासैबो हगारो। बेनिखायनो बिदि बानायबायदां। उन्दुनोसो ओंखारबायलै आंखौ। उन्दुनोसै आं दसे। बेसे गोजान दंबावब्रा? बारा गोजान गैला फिसा, उन्दुदो। 10 मिनिटसो दंबावो। आं फोजागोन दे फिसा, नों उन्दुना था। समाखौ गाननानैनो उन्दुनोसैलै आं। हरनि 8 बाजिलायलांबाय, दाबो सफैया बेफवाया। र' फैग्रोथोंल' बियो। बोरमानि डक्टर ना मानसिनि डक्टर ना मबाइलनि डक्टर, र' फैग्रोथों बियो न'आव। सिबां अन्थाव फिसा, सिमाङावसो जाखो ना मोगथाङावसो जाखो बे फिसालाया आंजों? हे सर, नों आंनो मा माया खिन्थिखो? आंनि हिन्जावा जोबोद खुसि जासिगोन बियो। एसेबां अनो मालिकफोरनि फिसाखौनो गावनि फिसा गैयैखायनो जोबोद अनसिगोन बियो। फिसा न' मोनफैबाय, सिखारदो। गांजेमा, ओइ गांजेमा, न'आव दङ ना? नै फैसा नोंनो मा जिनिस होफैदों दिनै? सोर दं नोंहालाय बेयावलाय? सोरखौथो नागिरदों, सोरखौथो गाबज्रि फैदों? हिन्जावफोरजों लाइन मारि अहानानै न'आव थानाय आग्लायनाय हिन्जावखौ दासो गोसोखांफैदों। दाबो 8थाल'सो बाजिदों। थां, सम दंबावो। आरो सोरबाफोरजों लाइन मारिनो गोनां दङबा मारिना फै। आं नेबाय थागोन। आंलाय सोर? आंलाय नोंनि रुवाथिसोखा। आंखौथ' जोनोम होनो हायिखायनो बियो आंखौ अना। बिनिखायनो बियो हरनि 8टा 9टासिम बेलेग हिन्जावफोरजों आबदा मारिबाय थायो। सना, नों मानो गावखौनो एसेबां दुखु खालामनानै लायो? आंथ' नोंखौ मालाबाबो बुंफेराखै नों फिसा जोनोम होनो हाया होननानै। बिमा, आं दिनै नोंनि फिसाला सासे होफैदों। मा? औ सना, आं लाबोदों नोंनि थाखाय फिसाला सासे। बियो न' नायथिंगासिनो, र' आं लिंहरनि। उर्ला फिसा, नै सिङाव हाबफैलाय, नोंमाया नोंखौ नायोनो। बा, इसां गिदिर न' दङ? सोर थायोब्रा एफा गिदिर न'आवलाय? फै बाबा फै, जोंनि गेजेराव जिरायफै। फिसा, मा मुं नोंनिया? आरो बबेनिफ्राय फैखो नोङो? आंनि नामा उर्ला। मा गोदोलांखो आंलाय? आयौ, बा, मा बिसिनायानो गोजौ गाहाय जालायोब्रा बिसिनालाय। बेबायदि गोजौ गाहाय जाग्रा बिसिनाबो दङ। दिनैसो मिथिदोलां। बा, उर्ला, ओइ उर्ला, नों बेसे लाखि? नों दिनै माबायदि न' सफैखो? बा, नों गावखौनो इन्जय खालामदो उर्ला, नों गावखौनो महाराजा खालामदो। गोजौआव दं ना गाहायाव दं, मिथिला आं दिनै बहा दं, सोरनि न'आव उन्दुना दं। उर्ला, दिनैनिफ्राय जादो गोसोबायदि, दिनैनिफ्राय खिदो गोसोबायदि, इन्जय खालाम। सिख्लाफोरजों लाइन मारि, सिख्लाफोर सानै लाबोदो नों उर्ला। इथिं सासे, सासेखौबो खुदुंबाय थादो नों उर्ला। र' मोनसे खोथा। आंनि आफाया सरकारनि मास्टार मावबावलायो। आरो बेथ' सासे बोरमा अमा डक्टरसो। बोरमा अमा डक्टर नागिरनानै न'आनो एसेबां बिदि जायो नामाब्रा? बा, आरो जाहानिया मोसौ गलि बायदिसो। थांलां बिसोरजों दिनैनिफ्राय। बेयाव थासिगोन आङो। बिदि थानायजोंल' जानाय नङा उर्ला, माबा मोनसे सिन्था खालामदो नों दिनैनिफ्रायनो। आंनाथ' मबाइल गैया। मबाइल बिननोसै बोरमा मास्टारनाव साला। जानाय नङा, बिदि उन्दुबाय थानायजों जानाय नङा। दा बेहैनांसिगोन। आं दायो फार्स्टआव मा जाग्रोनांगौ जाखो? थांनोसै र', बिलु बिला जाहैजों होनो हायो ना हाया? आजोलि समायबाय आं समायबाय, लाइमोन बैसोआव आंनि गोसोआ दिनै मानोबा हारसिं थानो बाग्रा जा। एसेबां गिदिर न'आव आं हारसिं थानो बानाय मोनलायलांबायहाय। बे आमाय आनैया गावसानि परियालफोरनि सोरबाफोर सेंग्राफोर दंबा लाबोथ'बानो जायोहाय दसे, आंहा टाइम पास खालामनो। खामानि जोबस्रांखाबाय, दसे मोसानोसै आं र'। बागुरुम्बा हाय लोगो
दै जबो गांसे मा आया सोर सिख्ला बिलाय आफायाथ' माथो रावबो फिसाजो गैया होनना बुंदोंमोन बेनिखायनोसो आं फैदोंमोन आया सोर जाखो बिलाय ओइ सिख्ला नों सोर आरो बेयाव मानो दंफैयो नोङो आंनि न'आव हो हा सोर सेंग्रा बिलाय आरो जोंनि न'आव माला फैखो बियो नों सोर जाखो आदा आं बे न'नि फिसाला हा फिसाला मा खोनाखो आङो औ आं बे न'नि फिसाला थां आयाखौ लिंनानै थां मिथिला आरो सोर बबेनिफ्राय फैयो र' थाथ' आं लिंनानै लाना फैनि आनै आमाइखौ दे गावखौनो माथो राजा मोनलायदोंलै उरला बाबा सना नों बेयाव मा खालामगासिनो दङ न' बांफोरखौनो नायथिंगासिनोलै आयै फिसा नों मा जागोन दे बुंदो आं नोंनो गासैखौबो होजोबगोन मानोना नोङो बे न'खरनि हौवा फिसा जोंनि लोखि आं बोरमा बेदर जानो लुबैदोंलै आफा ओमफ्राय हांसोजों खुमब्राजों जानो लुबैदों बेसांल' जागोन नामा फिसा आरो मा जागोन आरो नोंनो मा नांगौ बुं नों जे लुबैयो हास्थायो जों नोंनो गासैखौबो होनो राजि फिसा दे बुं नोंनो मा नांगौ आयै आफा आंनो मबाइल नांगौमोन माबा माबि दाना माथो मबाइलफोराव आपेल थालायनाय मबाइल दं होनो आंनो बे मबाइलखौ नांगौमोनलै आफा मा आपेल गोनांलाय मबाइल औ आंनो आपेल मबाइल नांगौ ओइ जाग्रा आपेला नङालै आयै मबाइल 1 लाख लायो 1 लाखनि गोजौआव आंनो बेखौसो नांगौलै आयै मा 1 लाखनि